क'क्राझार जिल्ला सीमान्ता चेतना मंच फुटबलनि बानजायनायाव सीमा ओनसोल आरो गामियारि ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय गेलेमु बादायलायनाय हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि ओनसोलनि गेलेग्रा फोथाराव 5 आरो 6 मार्च खालि साननैनि हाबाफारिजों 0 निफ्राय 19 बोसोर बैसोनि गामियारि लाइमोनफोरनि थाखाय गेलेमु बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि सीमान्ता चेतना मंच फुटबलआ आसाम सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायजों गिबि खेबनि थाखाय फैगौ 25, 26 आरो 27 मार्चआव गुवाहाटीनि सरुसजाय स्टेडियामाव सेथि सीमान्ता क्रीड़ा महोत्सव गेलेमु बादायलायनायखौ खुंफुंनो थि खालामदों। बे बादायलायनायनि थाखाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव लाइमोन गेलेगिरिफोरनि सायख'नाय गेलेमु बादायलायनायखौ खुंनाय जादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला सीमान्ता चेतना मंच फुटबलआ 5 आरो 6 मार्च साननैनि हाबाफारिजों गेलेगिरिफोरनि सायख'नाय बादायलायनायखौ बानजायनाय जायो। जायफोर गेलेगिरिफोरा बे बादायलायनायाव साबसिन गेलेनानै दिन्थिनो हागोन बिसोरखौ रायजो थाखोनि बादायलायनायनि थाखाय सायख'नाय जागोन। दिनैनि बे गेलेगिरिफोरनि सायख'नाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि गेलेमु बिफाननि गाहाय बिफानगिरि भाग्यज्योति महिलारिया। बे बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय गोबां लाइमोनफोरा बाहागो लाफैदों। गोजोन्थों। दिनै बे कम्पिटिशनाव फैनानै बे सीमान्ता चेतना मंचनि क्रीड़ा महोत्सव नाम होनाय जादों। बेखौ बे क्रीड़ा महोत्सवा नंगौयैनो बिराद गिदिर महोत्सव, कारण बिनि उद्देश्यआ बिराद महान। जोङो बयबो मिन्थिगौ, जोङो टाउनाव सिटी ओनसोलाव खाथि खालायाव जेनेबा जोङो गथ'फोरखौ जोंनि देरफुनाय जोंनि हादरनि जाय फिउचार जेनेरेशन जोंनि हादरनि बिसोरखौ जोङो बे टाउन एरियानि खाथि खालायाव बांसिन सुबिदा होनो हायो। नाथाय बै सीमा ओनसोलाव थानाय गामिफोरनि गथ'फोरखौ देरफुनाय बिसोराबो समान अधिकार दङ टाउनाव थानाय गथ'फोरनि बायदि। खिन्थु जोंनि माने बे दुर्भाग्य जे जों बे गथ'फोरखौ गोसोबायदि लुबैनाय बायदि जों सुजुग सुबिदाखौ होनो हाया। लेखाफोरा फोरोंनायावनो होन, हेल्थनि खेथ्रआवनो होन, खेला धुलायावनो होन, बा आदार समाजारि जिखिनि सुजुग सुबिदा मोननांगौ बिसोरो मोननो थाङासिबाय। बेखायनो सीमान्ता चेतना मंचआ बेबायदि मोनसे प्लेटफर्म, बियो जोंनि हादरनि भारतबर्षनि बर्डार एरियायाव जेसेबांखिनि डिस्ट्रिक्ट दङ, आसामावनो होन, बेंगलावनो होन, बिहारावनो होन, जेसेबांखिनि डिस्ट्रिक्ट दङ गासिबो इन्टारनेशनेल बर्डार एरियायाव जोंनि सीमान्ता चेतना मंचआ मोनसे खामानि मावगासिनो दं। सीमान्ता सुरक्षा मेइन टारगेट, लोगोसे हारमनि, जाहाथे जोङो जाति धर्म भाषा निर्बिसेसे माने जोङो ज' समान भारतबर्षनि भारतबासि होननानै जों थांनानै थानो हायो, अनलायलायनो हायो, बिदा फंबाय बायदि मिलायनानै थानो हायो आरो बयनिबो समानै देरफुनायनि थाखाय बयनिबो मोजां सुख सुबिदानि थाखाय जाहाथे मावलांनो हायो। नाथाय सीमा ओनसोलनिफ्रायनो गुबुन हादरा जोंनो खहा खालामो। जोंनि सीमा ओनसोलखौ सुरक्षा खालामनायाबो बिराद गिदिर बे उद्देश्य। स्पर्ट्सनि थ्रुयैबो जोंनि बे सीमा ओनसोलाव थानाय देरफुनाय गथ'फोरखौ बा समाजारिफोरखौ, अनलि देरफुनायखौ नङा बयखौबो जेनेबा मोनसे मेसेज होनो नागिरदों बिथांमोनहा। गतिके जोंबो मोजां मोनबाय, जों स्पर्ट्सनि मानसि हिसाबै सीमा ओनसोलाव थानाय गथ'फोरनि स्पर्ट्स पारफरमेन्सखौबो जोङो दैदेननो हागोन। लोगोसे जोंहाबोथ' देशनि थाखाय, हादरनि थाखाय, हारिनि थाखाय दायित्व दङ, बेखौबो जों एसे हेब्बाबो फालिलांनो हागोन सीमान्ता सुरक्षा मंचजोंनो लोगोसे। बेनिफ्राय जेसेबां फिजिकेल इन्सट्राक्टरफोर दङ बा जेसेबां स्टाफ दङ बयबो फैनानै हेफाजाब होबाय। जों आसा खालामो जोंनि सीमान्ता ओनसोलाव थानाय बादायारिफोर जाय स्पर्ट्सखौ मोजां मोनो बिसोरो मोजाङै ओंखारफैथोंसै। गार्जेनफ्राबो जोंनि गथ'फ्रा जाहाथे मोजाङै गेलेनानै गावनि सिङाव थानाय माबा बेबायदि सोरनावबा जुदि बिदि प्रतिभा दङबा खेला गेलेनायजों आवगायलांनो हानाय, बेखौ एसे जाफुंहोथों, सहजुगिता खालामथों। गोसोजोंबो बिसोरखौ साबायखर बावनांगौ, हेफाजाब होनांगौ, जोंनि बयनिबो दायित्व थायो। बेजों लोगोसे जों आसा खालामो जों सीमान्ता ओनसोलनिफ्राय मोजां मोजां प्लेयार जों मोनबोनो हागोन। ओरैनोबाबो जोंनि डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय दाथ' 9 डिस्ट्रिक्ट जाबाय, 9 डिस्ट्रिक्टआवबो बिराद मोजां पारफरमेन्स दङ स्पर्ट्सआव। सीमान्ता ओनसोलनिफ्रायबो माखासे दङ, नाथाय जोङो आरो बांसिन लुबैयो बे ओनसोलनिफ्राय। मानोना बे ओनसोलनि मानसिफ्रा मोजां जायो, साफा गोसो, माने दांगा हांगामा, काजिया पेसाल, गाज्रि बुस्थुआ सौहैया, बे गोथौ नालाय।
ओमफ्राय बे दुस्तामिफ्रा सौहैया आरो बिसोरनि देहा सोलेराबो बिराद मोजां जायो बिसोरो माने एकदम पियर मोनजायो बारहावाबो पियर जानाय लोंनायफ्राबो पियर खुनु माबा गैया अर्गेनिक टाइपनि ना बिसोरनि देहा सोलेराबो बिराद मोजाङै देरफुयो बेखायनो बेखौ जों जाहाथे सद बेबहार खालामनो हायो बेहाय थाफानाय गथ'फोरखौ जाय मोजां गेलेनो हायो बिसोरखौ जाहाथे जोङो दिहुननानै लाबोनो हायो आरो स्टेट लेभेलनिफ्राय नेसनेल लेभेलनि प्लेटफर्माव जाहाथे लांनो हायो बिनि थाखाय जों नाजानो मोननाया जोंनि थाखायबो बिराद मोजां बाथ्रा आरो निस्सय निस्सय एक्चुअलि बे स्किमा सरकाराव गोदोनिफ्रायनो दङ नाथाय बे रांखावरिनि अभाबावनो एसे स्ल' जालाङो देग्लाय बे प्रत्येक बोसोरावनो BADP बर्डार एरिया डेभेलपमेन्ट प्रजेक्ट होननाय मोनसे स्किम दङ DCनिफ्राय बेखौ टेकल खालामनाय जायो बे BADPनि आन्दाराव प्रत्येक बारावनो सिमान्त ओनसोलाव बिदि प्ले फिल्ड डेभेलप खालामनाय फिसा फिसा मिनि स्टेडियामफोर माने बानायनानै लुनानै होनाय बेबायदि स्किम दंखायो देग्लायबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो हमनाय जादों चिराङावबो गासिबो डिस्ट्रिक्टआवनो हमनाय जादों देग्लाय एसे बांसिन इनिशियेटिभ लानाय जादों गतिके जोङो साननो हायो कामिं 3-4 इयार्सआव जोङो निस्सय बेबायदि मोजां स्टेडियाम नुनो मोनगोन नाथाय आं चिरां डिस्ट्रिक्टनि खोथाखौ बुंनोसै चिरां डिस्ट्रिक्टआव बेबायदि मिनि स्टेडियाम माने बर्डार एरियायाव बेबायदि लानाय जादों मोनथामसो लानाय जादों गतिके भबिष्यताव अदूर भबिष्यताव थाबैनो बेहाय मोनसे मिनि स्टेडियाम जाफुंगोन बेबायदिनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफ्रावबो जेरावबो जाहैगोन आरो मिनि स्टेडियामफोर लुनो हाबा पार्मानेन्ट मोनसे फुटबल फोथार बा एथलेटिक फोथार जों लुनानै होनो हायोबा जोंनि बै ओनसोलनि गथ'फ्रा गेलेनाया बिनि खायदा खाबु माबायदि प्रेक्टिस खालामनांगौ मा टेकनिक इउटिलाइज खालामनांगौ बिनि थाखाय सुबिदा जायो बे सुबिदाखौ मोनहैगोन आरो निस्सय बिनिफ्राय थाबैनो जोङो आरो बांसिन साबसिन माने रिजाल्ट मोननो हागोन होननानै आं आसा खालामो नाथाय जोंनि जेसेबां कम्पिटिशन्स दङ बिनि गेजेराव मोनसे रुरेल स्पर्ट्सबो दङ रुरेल्सआवबो बै सिंनि गथ'फोरखौ लाबोनाय जायो जोङो आं गुबुन डिस्ट्रिक्टनि खोथाखौ मिन्थिला खिन्थु जोंनि माने बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दङ जों खिन्थु गोथौ ओनसोलनिफ्राय लाबोयो आरो आङो दिनै बुंनो मोजां मोनबाय दि चिरांनि गोथौ बर्डार एरियानि सासे एथलेटिक्स गेलेनाय अम्ब्रिका नार्जारी बियो दा एक्सेलेन्सि केम्पआव जायगा मोननानै दङ पाटियालाव थांनानै ट्रेनिं लागासिनो दं फैगौ एनि इन्टारनेसनेल कम्पिटिशनाव बे बाहागो मोननो हानाय जाहैगोन बेखौनो आसा खालामनानै बेखौ एक्सेलेन्सि केम्पआव दोननाय जादों कचिं जागासिनो दं अबयसे दिनैनि दिनाव बे क'क्राझार सायाव दंथ'यो आरो फरिखा होनो फैदोंमोन गतिके दा दंथ'यो बाहायनो नाथाय बे थाबैनो एगेइन थांफिनगोन आरो गावनि पारफरमेन्सखौ आरो साबसिन आरो हामसिन खालामनो थाखाय नाजागोन गतिके सिमान्त ओनसोलनिफ्राय अलरेडि जोंहा मोजां प्लेयार दंखायो गतिके आं आसा खालामो बे सिमान्त चेतना मन्चनि स्टेपआबो बिराद जोंनि थाखाय स्पर्ट्सनि थाखाय बिरादैनो मोजां अनलि स्पर्ट्सनि थाखाय नङा स्पर्ट्सजों लोगोसे माने बयनिबो थाखाय जोंनि हादरनि थाखाय मोनसे मोजां स्टेप जादों थेंक इउ কৰিছে আজি ইয়াত কোকৰাঝাৰৰ বিছমুৰীত বিভিন্ন ভিতৰুৱা গাঁৱৰ সীমান্তৱৰ্তী গাঁৱৰ পৰা ল'ৰা ছোৱালী ওলাই আহিছে আৰু এনেধৰণে আমাৰ আজি 5 আৰু 6 ইয়াত কোকৰাঝাৰৰ ওদালগুৰিত হৈছে আৰু 7 আৰু 8 তাৰিখে আমাৰ বাকী 3খন ডিষ্ট্ৰিক্ট তামুলপুৰ বাক্সা চিৰাঙতো অনুষ্ঠিত হ'ব আৰু ধুবুৰীত যোৱাকালিৰ পৰা হৈছে ধুবুৰী কৰিমগঞ্জ কাছাৰ আৰু সাউথ চালমাৰাত আৰু ইয়াৰ দ্বাৰা আমি ভাবোঁ ল'ৰা ছোৱালীখিনি সুপ্ত প্ৰতিভা উদ্ধাৰৰ লগতে শাৰীৰিকভাৱে তেওঁলোক সক্ষম হ'ব আৰু আমাৰ সীমান্ত অঞ্চলটো সুৰক্ষিত হ'ব আৰু এনেকুৱা ধৰণৰ খেলা ধূলাৰ দ্বাৰা আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনিয়ে নিজৰ প্ৰতিভা বিকাশ কৰাৰ লগতে শাৰীৰিক সক্ষমতা আৰু ভৱিষ্যতে আমাৰ বিভিন্ন আৰ্মি হওক আৰক্ষী হওক পাৰামিলিটাৰী ফ'ৰ্চ হওক তেনেকুৱা হেৰিটো আপোনাৰ অৰ্গেনাইজেশ্যনতো তেওঁলোকে চাকৰিৰ বাবেও বা কৰ্মসংস্থানৰ ক্ষেত্ৰতো তেওঁলোকৰ যথেষ্টখিনি সহায় হ'ব বুলি আমি ভাবোঁ আৰু আপোনালোক সকলোৰে সহায় সহযোগিতাত এই অনুষ্ঠানটো নিশ্চয় ছাকচেছ হ'ব ইতিমধ্যে আমি দেখিছোঁ যথেষ্ট সংখ্যক ল'ৰা ছোৱালী আহিছে আৰু বাকীকেইটা অনুষ্ঠানো খুব ভালদৰে পাৰ হৈ যাব বুলি আশা কৰিছোঁ ষ্টেট লেভেলটো আমাৰ মাৰ্চৰ 25, 26, 27 এইটো সৰু সজাই ষ্টেডিয়ামত হোৱাৰ কথা আৰু এই ক্ষেত্ৰত আমাৰ অসম চৰকাৰে যথেষ্টখিনি আগভাগ লৈছে আৰু এনেকুৱা ধৰণৰ ক্ৰীড়াক অগ্ৰাধিকাৰ দিছে আৰু আপোনালোকে জানি সুখী হ'ব আমাৰ স্বয়ং ক্ৰীড়া মন্ত্ৰী তেখেতেই মানে এই ক্ষেত্ৰত যথেষ্টখিনি নজৰ ৰাখিছে
অনুষ্ঠানটো যাতে ল'ৰা ভালদৰে হয়। ছোৱালী আজিৰ দিনত এইটোৱে আহ্বান জনাম, অনলাইন ক্লাছৰ কাৰণে বাৰু মোবাইলটো ব্যৱহাৰ কৰক, কিন্তু এনি টাইম মোবাইল মেনিয়াটো হ'ব নালাগে, যাৰ দ্বাৰা মোবাইল বেছিকৈ চোৱাৰ ফলত আমাৰ ল'ৰা সৰুতে চশমা ল'ব লগা হৈছে, কাণৰ বধিৰতা হৈছে, এইবিলাক যাতে নহয়। নিজৰ কাৰণে 1 ঘণ্টা হ'লেও ৰাখক, কেৱল ল'ৰা ছোৱালী নহয়, আমি বয়স্কসকলেও নিজৰ কাৰণে 1 ঘণ্টা, হেল্থ ইজ ৱেল্থ, দেহা ভালে বেহা, এই কথাটো আমি পাহৰি যাব নালাগে। সকলো বয়সৰ লোকেই, সকলো বয়সৰ ল'ৰা ছোৱালীয়ে নিজৰ শাৰীৰিক সক্ষমতা বজাই ৰখাৰ কাৰণে 1 ঘণ্টা হ'লেও সময় দিয়ক, যেনেকৈ মোদীজীয়ে কৈছে আধা ঘণ্টা হ'লেও দিব লাগে, ময়ো আহ্বান জনাইছোঁ।